बे समनि मोनसे गिदिर खौरां बे समनि मोनसे राजखान्थियारि गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव होदों बे समाव रबिराम नार्जारी एमएलए रबिराम नार्जारी बे रबिराम नार्जारीया आथिखालनि जे बिटिआर खुंथाय गोहोआव थानाय थामहिनबा प्रमोद बर' बे प्रमोद बर'नि सोरखार सालायनाया जे गोजोन जादों बे गोजोन जानायखौ बिथां रबिराम नार्जारीया गनायथिदों बे समनि मोनसे गिदिर खौरां बिथां रबिराम नार्जारी बे रबिराम नार्जारी बिथाङा जे बिटिआर सोरखार सालायनाय थामहिनबा प्रमोद बर'नि जे खुंथाय गोहो खालामबाय थानाय बिथां प्रमोद बर'नि सोरखार बे सोरखारनि समाव जे गोजोन जादों बे गोजोन जानायखौ बिथाङा गनायथिदों बिथां रबिराम नार्जारी एमएलए बिपिएफ राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां रबिराम नार्जारीया गनायथिदों बिथाङा बुंथिदों जे आथिखालनि जे गोजोन थामहिनबा बे समाव सान्थि फैनाय बे सान्थि फैनायखौ सिगांनि सानाव बिथां हाग्रामा महिलारी बे हाग्रामा महिलारियानो जागायजेनदोंमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां रबिराम नार्जारीया আৰু এই সংগ্ৰাম যেহেতু এতিয়া এটা ভাৰত চৰকাৰৰ লগত চুক্তি কৰাৰ দ্বাৰা দি সমাপ্ত হৈ গ'ল আৰু সংগ্ৰামটো শেষ হোৱাৰ লগে লগে অস্ত্ৰধাৰী সংগঠনসমূহে যেহেতু মূল হোটেলে ঘূৰি আহিছে অস্ত্ৰ এতিয়া আমাৰ সমাজত নাই আমাৰ অঞ্চলত নাই ইয়াৰ কাৰণে শান্তি ঘূৰি আহিছে ইয়াৰ কাৰণে বাবা লোৱাৰ কি যুক্তি আছে সেই সময়ত তেখেতসকলে গভৰ্ণমেণ্টৰ লগত আলোচনা চলাই থকা অৱস্থাত আছিল হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে তেখেতসকলক সহযোগ আগবঢ়াইছিলে কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰী চৰকাৰৰ আমলত তেওঁলোকৰ আলোচনাটো একে ফলপ্ৰসূ হ'বৰ কাৰণে যিটো সময় বা সুযোগ পাব লাগিছিল সেইখিনি নোহোৱাৰ কাৰণে আধৰুৱা হৈ থকা সেইখিনি অলপ যিটো সময়ৰ দৰকাৰ আছিল সেইখিনি সময় সুযোগ তেখেতসকলে চৰকাৰত আহি পেলাই পালে গতিকে এতিয়া শান্তি বিটিচি যদিও আছে সেইটো হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আৰম্ভ কৰা শান্তি बे समनि मोनसे गिदिर खौरां बिथां रबिराम नार्जारी बे रबिराम नार्जारीया बे समाव बिटिसि ओनसोलाव जे गोजोन खौसेथि रायजो हारि माहारिनि गेजेराव जे खौसेथि अनलायनाय फैबाय बे बाथ्राखौ गनायथिदों बिथां रबिराम नार्जारीया आरो बिथाङा बुंथिदों जे आथिखालनि जे सान्थि गोजोन फैबाय बे गोजोन फैनाया जागायजेननाय सुबुङा सोर जागायजेननाय सुबुङा बिथां हाग्रामा महिलारी होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारीया এতিয়া শান্তি বিটিচি যদিও আছে সেইটো হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আৰম্ভ কৰা শান্তি এতিয়া শান্তি বিটিচি যদিও আছে সেইটো হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আৰম্ভ কৰা শান্তি बे समनि मोनसे गिदिर खौरां बिथाङा बुंथिदों जे सिगांनि सानाव जे दावराव दावसि जादोंमोन नाथाय बै समावनो गोजोननि थाखाय खामानि मावदोंमोन बिथां हाग्रामा महिलारीया आरो जायनि थाखाय आथिखालाव जे गोजोन फैबाय खौसेथि फैबाय हारि माहारिनि गेजेराव जे अनलायनाय फैबाय बे अनलायनाय फैनायखौ जागायजेनग्रा सुबुङा बिथां हाग्रामा महिलारी होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारीया बे समाव रबिराम नार्जारीया गनायथिदों जे आथिखालनि सानाव जे गोजोन खौसेथि अनलायनाय फैबाय बे बाथ्राखौ बिथाङा गनायथिदों बिथां रबिराम नार्जारीया সেইখিনি সময় সুযোগ তেখেতসকলে চৰকাৰত আহি পেলাই পালে গতিকে এতিয়া শান্তি বিটিচি যদিও আছে बे समनि मोनसे गिदिर खौरां आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे सिगांनि सानाव जा दावराव दावसि खालामग्रामोन बेनि सायावबो बिथाङा जे सिगांनि सानाव जे दावराव दावसि जादोंमोन बे जानायखौबो बिथां रबिराम नार्जारीया गनायथिदों बिथाङा बुंथिदों जे सिगांनि सानाव जाखिनि दावराव दावसि जाबाय हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि जाबाय बे दाङाबाजि जानाय सुबुंफोरा आथिखालाव पावाराव फैदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारीया बिथाङा गनायथिदों सिगांनि सानाव दावराव दावसि दाङाबाजि जादोंमोन बे बाथ्राखौ बिथाङा गनायथिदों बे बाथ्राखौ बिथाङा एक्सेप्ट खालामदों आरो आथिखालाव जे बे दावराव दावसि खालामग्रा सुबुंफोरानो बे आथिखालाव पावाराव फैबाय होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथांमोना आथिखालाव गोजोन आरो खौसेथिखौ लानानै सोरखार सालायबाय दं बे बाथ्राखौ बिथाङा गनायथिदों आथिखालाव जे दावराव दावसि खालामग्रा बिथांमोना जे गोजोन खौसेथि हारि माहारिनि गेजेराव अनलायनाय लाबोनानै सोरखार सालायबाय दं बे बाथ्राखौ बुंथिदों आरो बेनि जागायजेननाय सुबुंखौबो बिथाङा बुंथिदों हाग्रामा महिलारीया जागायजेनदोंमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां रबिराम नार्जारीया बे समनि मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों আৰু এই সংগ্ৰাম যেহেতু এতিয়া এটা ভাৰত চৰকাৰৰ লগত চুক্তি কৰাৰ দ্বাৰা দি সমাপ্ত হৈ গ'ল আৰু সংগ্ৰামটো শেষ হোৱাৰ লগে লগে অস্ত্ৰধাৰী সংগঠনসমূহে যেহেতু মূল হোটেলে ঘূৰি আহিছে অস্ত্ৰ এতিয়া আমাৰ সমাজত নাই আমাৰ অঞ্চলত নাই ইয়াৰ কাৰণে শান্তি ঘূৰি আহিছে ইয়াৰ কাৰণে বাবা লোৱাৰ কি যুক্তি আছে সেই সময়ত তেখেতসকলে গভৰ্ণমেণ্টৰ লগত আলোচনা চলাই থকা অৱস্থাত আছিল হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে তেখেতসকলক সহযোগ আগবঢ়াইছিলে কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰী চৰকাৰৰ আমলত তেওঁলোকৰ আলোচনাটো একে ফলপ্ৰসূ হ'বৰ কাৰণে যিটো সময় বা সুযোগ পাব লাগিছিল সেইখিনি নোহোৱাৰ কাৰণে আধৰুৱা হৈ থকা সেইখিনি অলপ
যিটো সময়ৰ দৰকাৰ আছিল সেইখিনি সময় সুযোগ তেখেতসকলে চৰকাৰত আহি পেলাই পালে গতিকে এতিয়া শান্তি BTC যদিও আছে সেইটো হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আৰম্ভ কৰা শান্তি এতিয়া শান্তি BTC যদিও আছে সেইটো হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আৰম্ভ কৰা শান্তি সেইখিনি সময় সুযোগ তেখেতসকলে চৰকাৰত আহি পেলাই পালে গতিকে এতিয়া শান্তি BTC যদিও আছে সেইটো হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আৰম্ভ কৰা শান্তি আৰু ইয়াৰ এটা সুযোগটো আজি UP পাইছে।